खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 डिसेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। मोजां गाज्रिखौ सायख'नो गोब्राब जागोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजावबो मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। जेरावबो फेलें जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआव जिंगा बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन। नाथाय अब्लाबो लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। गियाननि आंखाल नुजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गुबुनखौ फोथायनोबो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। समाजावबो मान मोनगोन। नाथाय अब्लाबो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ।
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोगो आरो गोथों साननो रोंनाय नङा। बबे मोजां बबे गाज्रि बेखौ सायख'नो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरनिबा सायाव फोथायनो गोब्राब जागोन। गोजोननि आंखालबो जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोजोननि आंखाल जानाय नङा। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआव गोगो आरो गोथों साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। नाथाय अब्लाबो गुबुननि थाखाय सांग्रां जानाया गाहाम नङाब्ला जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मकर राशि गिबि हांखो ख च दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोदान आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु फैनोबो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।